जिसे नं बावखुंग्रि बआवबो रानबाय बीटीसी सरकारनि मोनबा गेरेन्टि स्किम। सा 100 लाइमोनफोरजों लोगोसे बैसोगोरा सुबुं, बेंगुरा सुबुं, सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो गथायबाय रांखान्थि अनसुंथाइ। बिसायख'थिनि समाव रायजो राजाफोरनो होनाय रादायखौ मावफुंनायनि थाखाय हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बीटीसी सरकारा दासान्दि बीटीसीनि गुबुन गुबुन बियाबफोराव मुलाम्फागिरिफोरनो मोनबा गेरेन्टि स्किमफोरखौ रानगासिनो थानाय बायदिनो दिनैबो एमएलए दनेश्वर गयारिनि दैदेननायाव 11 नं बावखुंग्रि बियाबाव मोनबा गेरेन्टि स्किम जेरै लाइमोनफोरनि गावसुंथा राहानि थाखाय 2 लाख रां, गागि नोगोरारि बेंगुरा सुबुं आरो आइजो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 10,000 रांखान्थि अनसुंथाइनि चेक बिलाइ आरो हानि पट्टा गथायनाय जायो। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनि सा 100 लाइमोनफोरा साफायाव 2 लाख रांखान्थि अनसुंथाइखौ मोननो हायो। लोगोसे बैसोगोरा सुबुं, बेंगुरा सुबुं आरो सेल्फ हेल्प ग्रुपफोरा 10,000 राङै चेक बिलाइ मोननो हायो। दिनैनि बे हाबाफारियाव एमएलए दनेश्वर गयारिजों लोगोसे बीटीसीनि सेक्रेटारि फामि ब्रह्म, मिरु बीपीएफनि दैदेनगिरिफोर, सीएसबीनि लेङाइ मासिगिरि बीबी प्रसाद ब्रह्म, लाइमोन बीपीएफनि लेङाइ आफादगिरि प्रहलाद ब्रह्म आरो बावखुंग्रि बियाबनि गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लायो। गिबियावनो आङो जोंनि बीटीसीनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ धन्यबाद होगोन। बिथाङा जोंखौ मोनबा गेरेन्टिनि थाखाय थांनाय बीटीसी बिसायख'थियाव बुंनो होदोंमोन आरो बेखौ दिनै बिथाङा सेंसन खालामनानै जोंनो बावखुंग्रि समस्थियाव राननो होबाय आरो मोजाङै जानानै थांथारबाय। जथेस्थ' मानसिया मोननो हाबाय आरो बे मोननानै बुंदों जोङो बीपीएफखौ आरो नागारला, बीपीएफखौ जोङो जेब्लाबो जोंनि जायगायाव फोथांबाय थागोन आरो बीपीएफआनो फैबाय थानाय समावबो बावहाय देरहाबाय थागोन। 1250 जना 10,000 करि होदों, 100 जना 2 लाख करि होदों, हा होबाय, हाखौ होबाय जों। बेनिफ्राय सेल्फ हेल्पखौ 600 650 होबाय, ओमफ्राय बिकलांगनो होबाय, सिनियर सिटिजेननो होबाय। मथा मथि जोङो दिनै 5,000 6,000खौ जों होनो हाबाय आरो फैगौ बोसोरावबो जों होगोन आरो खुनु बेक्तिनो खुनु इयुथनो जों होआबालानो थाया, गासिनोबो होजोबगोन जों। बावखुंग्रि हिसाबै जोंहा दाबो सेन्ट्रेल लेभेलाव रायलायाखै। जोङो बावखुंग्रि समस्थिखौ देरहागोन आरो बेवहाय खुनु सन्देह गैया। बावखुंग्रि समस्थियाव जों देरहानो थाखाय जेब्लाबो साखाफारा आरो आं जेसेबांसि भट मोन्दोंमोन बेनि बांसिन मोननो थाखाय बावखुंग्रि बीटीसी कनस्टिटिउन्सियाव जोंहा बारायगोन आरो बिभिन्न जोंनि बावखुंग्रि एरियायाव गेलेनाय समस्थिफ्राव जोङो जेब्लाबो देरहागोन। केन्डिडेटनि सायाव दाबो सावरायनाय जायाखै। जोंखौ जेब्ला बिथोन हरो जोङो खामानि मावगोन। अलरेडि जोंखौ बीपीएफ हिसाबै केम्पेइन खालामनो थाखाय जोंनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनो गारि हरखाबाय आरो जोङो बेरायबाय थासिगोन।